खुलुमबाय आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि प्रदीप लाइफांहारि इउटिउब चेनेलाव बरायबाय। हेलौ रायजो राजा नोंथांमोन, आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन, आङो भिडिअ बानायैया बेसेबांबा गोबाव जाबायमोन, बेनिखायनो नै आं दिनै रायजोनि फुख्रि जावनायाव दिनै मोनसे फिसा भिडिअ बानायनो होननानै दिनै बानायफैबाय आरो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै दिनै बेखौनो हगारनाय जाबाय। नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय जोबजासिम।